থাংনাই 19 তারিখनि हराव पटिश्री मोरासिंपाला जेटा बिचन्द्र मनु शान्तिर बाजार साउथ त्रिपुरा सब डिविजनाव खबजागो तो ओ जागा जों साइमानो मोरासिंनि हदा हुकुमतेर जतनिसे कतरतेर साउथ त्रिपुरानि बिसिङाव सो ओ जागाव सिनि टीटीएडीसी सीएम पूर्णचंद्र जमातिया ओ जागानि एमएलए तारपरे एमडीसी और जतना इनग्रेशन खाय चां चुमी टीवीनि एडिटर इन चीफ सुदीप त्रिपुरा ओ जागाथाय प्रोग्राम कवरेज खालामनानै प्रोग्राम कवरेज खालामनानै आगोलाव किसा जरानि परे ओ जागाव आनी डिउटी पाई जों किसा मेला रं बेरायना बागै बा दल रकमै बाक्सा ओ जागाव किसा टंका फेमिली मेम्बर बाय तो नग किफिल प्रुक सामुंग पाय नग किफिल प्रुक खरक थाम बरंना मोखां नुखि सिनि माननाय आनी लगे जारा तंनाय बरबो मोखां नुखि सिनि माननाय हयतोबो बरनि मुं दाबो मानि आं तंखा किन्तु जों बरंनो चाइतुबि दङ गुतुबि टिक फाइनानि बागै बरंनि फेस नुखि जों काहानखौनो सिनिना तो आबनि बागै आसुंसा बरकानो उपलब्धि फायै चप्रबना चेंगो बरकानो सुंगो नु मीडिया दा हनो या नु मीडिया दे खुनमानि लगबायना बरकानो बुना चेंगो अलरेडी आनी बुकुंति अनेक थै थांका बुकुं अलरेडी देराखा यां खुरसिराव फाटि बायजा 19 तारिख अमाने पर आं आईजीएम थाङै ओ जागा डक्टर नायजामानि परे ताबो किसा हेल्थ काहाम सो तिनि मन पाथर ओ जागा आउटपोस्ट फाइ बरंनि मुक्ति बा आबहाय आनि शिकागो एटा गंमानि पियै कासे एफआईआर थायका ओ जागादा आउटपोस्टनि ओसिरखो हेल्प खायखा बा बरक आपना चाइतुंनाय हनि कखलिखा बरक अनेक हेल्पफुली सापोर्ट खालायनो बरक आबना नायखुंनाय हनिबो कखलिखा सो आबनो जे आबहायके सामुसिकरा तांनाय रक आं आबनो कयना मुजुंनाय जों जारा कक्तमा थुमनाय रक बा जारा मीडिया जों खरसा तिप्रासा तैते खरसा तिप्रासानो आतिके चक्रब लायमानि आं साइमिया नरक तामनि बाय चक्रब खाना आनि शिकागो आनि तामो जाया दंखाना कारण जों जे जागा थामसानि कक सालायलाय दंलायो आं ओ मीडिया फिल्ड तिनि 4-5 बछर आबहायके सामुं तांनि दङ आबनानि लाइफनि फार्स्ट टाइम आबहायके एटाक खालायजागना नांखा आबहाय जरा आं ताइ नुबियो खखनि आं खाख्लाय ओंके जे जागा जों थामसानि कक सालाय दङ गुबुननि दफानि बरफ गैया ओ चक्रबनाय खरकथामो निजिनि तिप्रासानो ओंके तिप्रासा तति तिप्रासा रंना आतिके चक्रब लायमानि बिसिंति बा चक्रब लायखे तिनि दफा बाहायके थानसांनाय ता बाहायके खुजो कानाय आबनां नरकनो सोंनानै मुसुंनाय नरकखौनो नुबि दंखानानै ओ भिडिअ के नरकनां आबोबो सोंना मुसुंनाय दं जों जतनो साइमानो फुंगो नगनि सिमि नखरके तैसा दिफुरा कयटा सिम नग किफिलके बो साइमिया आर रां बुसु मानजो कायसा मीडिया रक जरा सामुताने बुसु जरादि रांमान फेकबा नरकनि जों जलनि जरागो मुंसासुक नरक के बबाय सातो पितो खायजाका साबनो सामुंनां जों मीडिया रक सामुनाव कोनो जागा बाइक एक्सिडेंट नखा गाड़ी एक्सिडेंट के रोमफ्रेक जाका के बबाय ड्राग्स मानजाका बुथार जाका तामो जे कोनो जरागो साबनो नरक मान जिनि मीडिया न नरक मानो के नरक वानसुकदि जों साबनि बागै सामुंतां नरकनि बागैनो सामुंतां के नरकनि बागै सामुं तांथाने तिनि जदि आबहायके नरक बायनो जों आबहाय एटाक खालायजांने नांखे सो आबो बेलायखनो सिनि थिनां बेलायखनो मनाकमा सिनि थिनां ते सिनि फ्यूचर जरा ओ मीडिया लाइन फाइनानि मुसुइ तंनाय स्पेशली सिनि तिप्रासारक बरकबा आबहायके फाइगलाक्सन नरकना आबनो कयनाय आनि सिनि जेहुतो मीडिया लाइन जरा सामुं तांनि तंनाय दफानि बागै वानसुइ दंसो सिनि माइंड अनेक ब्रड सो नरकना आबनो कयनाय नरक जति आनी कोनो हामिया सामुं नुबि बा कोनो किच्छु नरक जति सादे गेफाना ओइ दखाना फैसा बायदि आनी जति साया दखान नाकारमु साननाय न फेकबा नरक आबहायके आनातिके चप्रफा इवन आनी लगे खरक ब्रै तंगे हांके नरकानो बुथारै फानो आबहायनो नरकनि टार्गेट दं माने तामनि बागै नरक खालायना नांखा आं आबनो ताकफानो सिमियाखो जामुं सिनानि मुसुबिर दङ